खामार दैसा हालामनि मुर्सि बिनेन सिंह कसारिनि फार्म हाउस बिथाङा सासे मोजां आबादारि बे जाबाय फुख्रिनि सेरावनो बिथांनि बादा जोबोर खम खरसायावनो बिथाङा गावनि आखाइजोंनो बे न'सा न'खौ समायनाय लुनानै लादों रिटायार जानायनि उनाव न'आवनो बेबायदिनो बायदिसिना आबाद मावनानै गावनि जिउखौ मुखुब लाखियो बिथां बिनेन सिंह कसारि गोबां साननिफ्रायनो जों खोनाबाय थादोंमोन बिथाङा मोनसे फार्म हाउस बानायनानै दोनदों बेखौनो जोङो नायलाबायनो फैदों नैबे गुवारा मा दावरा मोजांथार बे जास्ट लाइक ए सिरियाखाना औ रानि बे मा दाव बियो तुर्की चाइनानि नामा फैन्टास्टिक बरिया बरिया वा गावसोरखौ लानाय बायदि हांसो फाराम हांसो फिनानै दोनदों नैबे मा दाव बियो बे मासेया नैबे मा दाव नैबे मा दाव बियो नैबे बिबो गोलावा आच्छा हांसो सिलारिया हांसो सिलारि फिनानै दोनदों बेफोर जाबाय आमलाइनि बिफां गासै 9 दाल दं 9 दालजों माने एखेले गायनानै खाजाबनानै गायदों बेखायनो सक्तिया बिराद 9 दाल दा फांसेनिल' अके नैबे मा जिनिस दाउ थाग्रा बे जाबाय आमलाइ फिथाइ थायगासिनो दङ देरसिना थायगासिनो दङ बरिया मोनसे नार्सारि फार्म हाउस बेनिनो बिबा नै जोंनि बिनेन सिंह कसारि बिथां आच्छा गिदिर सुमफ्राम बिलाथि सुमफ्राम गिदिर जात आरो बै मा बैग्रि गिदिर जात बैग्रि गिदिर जात ए आच्छा माबानि ना थाइलेण्ड ना मा होनो थाइलेण्ड ओजोंहाय आंगुरखौ गायदों जोंनियावबो आंगुर गायो जोंनावथ' जानो नागिरा आंगुरफ्रा बिथाङा गायदों आपेल दंफां जागोन ना बे आपेला मोख्रा फैयोना आच्छा बिथां बरमानि दिलीप कुमार बसुमतारी लोगोसे लसिष्ट बसुमतारी जोबोर समायना न'सा न' आरो बे कुटिरावनो जोङो बिथांजों जोङो फंनैसो रायज्लायगोन दा खुलुमबाय नोंथां खुलुमबाय गोबां साननि उनाव जों दिनैहाय नोंथांनि बे न'साखौ नायनो होननानै जोङो मिजिंथिनानै दंमोन दिनैहाय बोरैबा आनान गसाइनि बिदिनियाव नोंथांनि न'आव दिनैहाय अदेबानि नोंथांनाव जों हाबनो होननानै टारगेट खालामखानानै फैदों दा समाव नोंथाङा फंनैसो जोंनो नोंथांनि बाथ्रा जों मिथिनो लुबैदों नोंथाङा दा मा खालामगासिनो ओरैनोथ' आं मावनांगौ खिनिखौ सिगाङाव जा नोंथाङा सिगाङो मा सार्भिस मावोमोन ना आङो 1985आवनो इन्डियान आर्मियाव आच्छा इन्डियान आर्मि क्लारिकल पस्टआव मावदोंमोन मावनायाव आङो दा 17 बोसोर मावनानै आङो दुलाराय आबादारि आफादनि नोंथाङा गायसनगिरि फाउन्डार सेक्रेटारि बरपेटा जिल्ला बरपेटा जिल्ला बे समाव आनडिभाइडेड बरपेटा जिल्ला बै समावनो बदिबानि आं बोसोरनै मावखांनायनि उनावनो सेन्ट्रेल बडिया दुलाराय बर' आबादारि आफाद सेन्ट्रेल बडिया जाय समाव एमपि
माने सेन्ट्रेल बडि आबादारि आफादनि क'क्राझाराव अके क'क्राझाराव आं थानांबाय दुलाराय बर' फरायसा आफाद बे दुलाराय बर' आबादारि आफादखौथ' जानो हागौ दुलाराय बर' फरायसा आफादानो दानानै होदोंमोन मावखांनायनि उनाव बिटिसिआबो स्टाब्लिस जाबाय बे समावनो गावनि गोसो बायदिनो बे समाव बिटिसि सुक्ति जाखांनायनि उनाव लाना थांनानै मिथिनो मोनबाय नोंथाङा सिगाङाव डिफेन्सआव खामानि मावनाय बेनिफ्राय भलन्टारि रिटायारमेन्ट लाना फैनानै नोंथाङा न'आव फैनानै नोंथाङा ससियेल सामाजिक खामानियाव समाजनि खामानिखौ नोंथाङा मावफैदों आरो समाजजों लोब्बा थानानै गावनि माबाखौ लाइफखौ दैदेनलांदों बे समावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननाय जि आबादारि आफाद दानाय जादोंमोन बे आबादारि आफादनि नोंथाङा सासे गाहाय बिबानगिरि जानानै खामानि मावदोंमोन बेनि उनावहाय दा आबादारि आफादनि जि एक्टिभिटि बेफोरखौ दा एसे आं नोंथाङा एक्टिभिटिया एसे खम जालांदों नामा जायखिजाया माने नोंथाङा बेनि उनावहाय बे आबादारि आफादनि माबायाव बोथोरजों थानायनि उनावहाय नोंथाङा बेक्तिगत न'खरनि थाखाय नोंथाङा दा गावनि माबाखौ मावमिनखौ नोंथाङा मावगासिनो दङ न'खर दानाय गथ' गथायनि थाखाय थागिदा लानाय बेफोरखौ नोंथाङा मावगासिनो दङ दा बेनि अनगायैबो नोंथाङा बेवहाय गावनि हायावनो गावनि बारियावनो मोनसे फार्म हाउस खुलिनानै जिरायनानै दं आरो गोबाङानो मिथियो आं खोनागासिनो दङ सिगांबो बेबायदि मिडिया फैनाय नोंथांखौ इन्टारभिउ लानाय बेखौ आं नायनायनि बिथिङाव लोगोसेनो आंबो सानदों सानसे समाव बिथांमोन नुजाहैथारनांगोन बे हिसाबै बोरैबा फैयै फैयै दिनैहाय मोनफैमारबाय बे समाव जोङो बिथांनिफ्राय गावनि गोसोनि बाथ्रा एबा बिथांनि जि खामानि फैनायसिमखौ बे बेलायाव बुंनांगौबा ओरैनो आं आर्मिनिफ्राय प्रिभियास रिटायारमेन्ट लानायनि आगोलावबो आं समाजजों नांथाबखानायखामोन आङो प्रिभियास रिटायारमेन्ट फैनायनि आगोलावबो बर' थुनलाइ आफादनि जथुम्मा बर' फरायसा आफादनि जथुम्माफोराव नुजाफैयोमोन बाहागो लाफैयो आरो आंखौ जाय समाव दुलाराय बर' आबादारि आफादनि गाहाय नेहाथारि बिबान जाबसिनदोंमोनबाबो खायफा थुनलाइनि लोगोफोरा आंखौ बुंनाय आं खोनायोमोन बिथाङा थुनलाइनि मानसिमोन खोलोमनि मानसिमोन बिथांखौ जबरदस्ति नांगोल हमनो मुथि हमनो जाबसिननाय जादों होननानै बुंनाय आं खोनानो मोन्दोंमोन बेनि गेजेरावनो आङो खन्थाइ लिरनाय रायथाइ लिरनाय दस्रा लिरनायखौ गारामोन जेराव आङो गासैबो बर' थुनलाइ आफादनि देरसिन जथुम्माफोराव थांनानै बाहागो लानानै लिरनायफोराव आङो सेथि बान्थाबो मोननाय आंनाव माखासे सार्टिफिकेट दं आरो आं दासिमहालागै लिरगासिनो दं जाय लिरनाया दा लाइख्लं बाजारि मिडियायाव लागाथार नुजागासिनो दं आं नुनायाव आंखौ जर'खा सेक्सनाव सोनानै दोनदों आंनि लिरबिदांखौ आंबो सानसे साननैनि उनाव नायबाय थांबाय थायो बेहाय आं गोबां लिरगिरिफोरजों सिनायजानायनि थाखाय आं निजेनो गोजोननाय दङ आङो दा रमान्टिक खन्थाइ सोरजिनि ग्रुपआवबो आङो सासे जायाबाबो लिरना हरबाय थाग्रा हिसाबै आङो मालायनिखौबो फरायनो मोजां मोनो आंनि नुनायखौबो आं निजेनो गोजोननाय मोनो आंनि लिरनायखौ नुबाय दा गांसे गांनै बिदिनो बान्था मोनदों दाखौ बसुमतारिनि नोंथाङा बिजाब महरै माबाफोर बिदि बिजाब दिहुनदोंना खाफाला गाज्रि आंना निजाहाय थाखा गारनानै बिजाब दिहुनजायाखै नाथाय लाइसि खुगा लाइसि माउथपिस आरो गोबां मेगाजिनफोराव बड'सा थुलुंगा आरो बिदिनो सेन्टिनेलफ्राव आंनि लिरबिदांफ्रा जेसेबां नुजादों गोबांफोरा जेसेबां गावनि निजायै बिजाब दिहुनदोंमोन बिथांमोननिख्रुइ एसेबांसिन जानानै दं मिजिंथियो नोंथाङा जि लिरदों एसेबां जि लिरबाय नोंथाङा मेगाजिन बायदिसिना माबा जार्नेल बायदिसिना बिजाबफोराव नोंथांनि जे लिरबिदांफोरखौ जोंबो फरायनो मोनो आरो बेफोरखौ लिरनायफोरखौ बुथुमनानै नोंथाङा इयुनावहाय
गांसे बिजाब महरै दिहुननो हायोबा जोबोर मोजां जायो। बिदि नोंथाङा माबा थांखि दंना? आङो दाखालि बावै गुवाहाटीनि ट्राइबेल रिसार्च सेन्टाराव गासै 68 खन्थाइ हरबाय। आंनिया 88 पेजनि मोनसे खन्थाइ बिदां आं बिथांमोननि अफिसाव साबमिट खालामहैदों। जानो हागौ बे नुजानायनि लामायाव। बे खन्थाइनि मुङा फुंबिलि आरो मोनाबिलिनि मेसेज। जोंबो मिजिंथिबाय नोंथांनि बे जि खन्थाइनि जि नोंथाङा दैथायहरनाय ट्राइबेल रिसार्च इनस्टिटिउट होनदोंमोन ना, बेहाय जि दैथायहरबाय, निस्सय बिथांमोना बेखौ नोंथांनि बे खन्थाइफोरखौ मा खालामनानै गांसे माने रिजित मोनसे बिजाब हिसाबै मोनसे संकलन दिहुनगोन बेखौ जोङो आसा खालामबाय। बिथाङा सासे गाहाम खन्थाइगिरि, बिथां बिनेन सिंह कछारी। बिथांनि गाव लिरनाय, गावनि आखाइजों लिरनाय मोनसे खन्थाइ बिथाङा फरायगोन आरो जोंनो खोनासंहोगोन होननानै जों मिजिंथिदों। बिथांनि गारांनिफ्रायनो जों बिथांनि न'सायावनो खन्थाइखौ जोङो खोनासंनो लुबैबाय। बिथाङा फरायनानै खोनासंहोगोन। बिथां कछारी, फरायना होदो नोंथाङा। खन्थाइया मालदां राजानि हाथासुनि। खन्थाइनि मुङा मालदां राजानि हाथासुनि। जों गामियाव मोनसे असदा दावराव। दिनै मालदां राजा गावबुरानि हाथासुनि। बाथि बिजि गदायजों जुलिनि हाथासुनि। हिन्जाव गोदाना बांगालजों थांफ्रामनाय थाइसुगुरिनि थाम्फै बिलाइ बिखा हांगार। मालदां राजाया इलामाव बायना लाबोदों। हाबाब हाबाब माबायदि असदा हिन्जाव, हाबाथिलियाव आंखौसो नायखुमाबाय थागासिनो। आंबो मालदां राजाजों बार'लाम्फा जाहैफानांगौ। गामसा फास्रा आर'नाइ साफ्रेना जिरायफानांबाय। हौवा गोदान मालदां राजाया जौ फाग्लाथार। सानसेमानि गोथां गोरान लोंनानै हुस गैया बिहा। हिन्जाव गोदाना हाथासे, बिबाजैया हाथासे ओंखाम अनला लानानै फैयो। जों सानैजों रायजोनि साखि जानानै खुलुमजाबाय। नाथाय थाम्फै देलायनि नोजोरा आंनावसो। बाथौ धोरोमनि रायसंनाय उनाव जै गोथार जुलिनि जै होननाय थुम थाम बमा गावो। हिन्जाव गोदाना बागदावना हाथाखौ फिनजागारहरो। माब्ला जे आंजों बोखारबाबो हायासै बिखौ। बियो बुंगारबाय, मालदांजों नङा आं नोंजोंसो हाथासुनि जागोन।